जुदि इमप्लिमेन्टेसना जुदि फेलार जायोब्ला जोङो इमप्लिमेन्टेसननि थाखाय मेसिभ आन्दलन खालामनो गोनां जागोन। नङाबा जेनाखि आलादा मोनसे आलादा रायजो बिनानै जेनाखि सोमावसारनायनि बाथ्रा, बेखौ जोङो थाबैनो जोङो रिजुम खालामफिननायनि बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो इनडाइरेक्टलि जोङो बुंबोबाय थादों। आरो बे जोंनि थाखाय माने जायखिजाया सम आरो थासारिखौ नायनानै बेयो जोंनि खालामफिननो हानाय बेबायदि मोनसे प्रिपारेसनाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो दङ। 2020नि 27 जानुवारियाव एबसुआ मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय। दा बेनि बेलायाव माखासे दफाफ्रा मावफुंजायाखै। बेनि बेलायाव एबसुआ माबायदि सावरायगोन दा मिरुआव? बे खोथाखौ दाखालि माने मनिटरिं मोनसे रिभिउ जालांबाय आरो जों दिल्लीयाव फिजिकेलि जोङो एटेन्ड खालामदों। बेनि गेजेरजों जोङो बुंदों जे जिखिनि क्लजेसफोर दङ, बियो माने जाजोबनांसिगौमोन, जाजोबाखै। बेनि थाखाय भारत सरकारनि माने जिखिनि नर्थ इस्ट माने जयन्ट सेक्रेटारि मानगोनां बिथांनि लिडारशिपआव जा दाखालि जिहेथु बे मनिटरिंआ जालांदों, बिथांनो आरो गुबुन अफिसियेलफोरनो जोङो फोरमायदों जे जोंनि आरलि इमप्लिमेन्टेसनखौ जों लुबैयो। जों दुलाराय बर' फरायसा आरो बर' रायजो राजाफोरा जोङो बेखौ बांद्राय डिले जानायखौ जों लुबैया। आरो जुदि इमप्लिमेन्टेसना जुदि फेलार जायोब्ला जोङो इमप्लिमेन्टेसननि थाखाय मेसिभ आन्दलन खालामनो गोनां जागोन। नङाबा जेनाखि आलादा मोनसे आलादा रायजो बिनानै जेनाखि सोमावसारनायनि बाथ्रा, बेखौ जोङो थाबैनो जोङो रिजुम खालामफिननायनि बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो इनडाइरेक्टलि जोङो बुंबोबाय थादों। आरो बे जोंनि थाखाय माने जायखिजाया सम आरो थासारिखौ नायनानै बेयो जोंनि खालामफिननो हानाय बेबायदि मोनसे प्रिपारेसनाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लायबो दङ। बेनि थाखायनो एरिया एक्सटेनसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन माने क्लजेसफोर, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा आरो 125 जिखिनि आमेन्डमेन्ट, बे आमेन्डमेन्टखौ खालामनायनि गेजेरजों जेनाखि जोंनि बिटिआर जेनाखि एकर्ड बा एग्रिमेन्ट, बेखौ इनेक्ट खालामनायनि बाथ्रा, लोगोसे माने जेनाखि आप टु 60 माने मेम्बार्स जेनाखि जोंनि माने खालामनायनि बाथ्रा बा माखासे साबजेक्ट बेवहाय इन्ट्रडाक्सन खालामनायनि बाथ्रा बा माखासे गुबुन गुबुन खामानि मावनो गोनां बाथ्रा, बेफोरखौ आर्लि जानायखौ जोङो लुबैदों। बेनि थाखाय जोङो भारत सरकारखौ जथेस्थ' जोङो नारसिनबाय थादों आरो बेनि थाखाय एबसुआ रायजो राजानि मददजोंहाय जोङो इयुनाव खामानि मावलांबाय थागोन। गोजोन्थों।